Hello guys, माबोरै दं नोंथांमोनालाय? आंबो मोजाङै दं। नोंथांमोना जेरै मोजाङै दं आंबो मोजाङै दं। माबोरै मोनदों प्रमद बर' बिथां देरहानायजों लोगोसे UPPL देरहानायजों लोगोसे नोंथांमोना माबायदि मोनदों? आंथ' जोबोद मोजां मोनदों। माने गोसोखौनो आरो गावनि रंजानाय खुसिखौनो बबेयाव दोननो आरो बबेयावहाय मानो आङो गोबां माने जायगाखौनो नुवाखै आरो नागिरब्लाबो आं जोबोद मोजां मोनदों लोगोफोर। नोंथांमोनाबो जानांगौ जोबोद मोजां मोनदों आं मिथिगौ। मानोना गोबां सिगांनिफ्रायनो गोबां माने सुबुंफ्रानो हास्थायदोंमोन UPPLआनो थांबा हामगौ होननानैहाय आरो नाजादोंमोन। दा नाजानायनि गेजेराव दा फैबाय सिमांनिफ्राय दा मोगथाङाव जाफुंनो हाबाय। हामबायसै लोगोफोर, नोंथांमोना जेरै रंजादों आंबो रंजादों। गोजोन्थों।